सेरफांनि नैबे भुटियासां PCDCनि सिङाव थानाय मैनागुरि गामिनि गेलेग्रा फोथाराव मोनबासो गामिनि रायजो राजा ज' जाफैनानै BJP दोलोआव जइन जाफैदों। बेहाय गामिनि मुखियालजों लोगोसे गोसो गुदुं बिथांमोना 300निख्रुइ बांसिन 300निख्रुइ बांसिन सुबुङा दिनै BJP एबा भारतीय जनता पार्टी दोलोखौ मोजां मोननानै जइन जाफैदों। बे ओनसोला थारैनो खोब माने गोग्लैसोना थानाय आरो बेबायदिनो EM सासे दङ BJPनिफ्राय बे खामानि मावनायाव बेसेबां मदद होदों BJPनिफ्राय? नाय बिथांमोना आगोलाव जायजों दंफायोमोन जाय राजखान्थि हान्जाखौ बिथांमोना मदद होदोंमोन बिथांमोननिफ्राय बिथांमोना नासयजानाय मोन्दों बिथांमोना गारनाय माने मोनसे माबाखौ मोन्दों अनुभब खालामदों। बेखायनो जिहेतु बे समस्थियाव EM BJPनिफ्राय माने दैथायहरजानाय सासे EM दङ BTCनि दा बिथांजों थाफानानै खामानि मावनो थाखाय बिथांमोना गोसो गुदुङै ओंखारबोदों आरो बिथाङा खामानि मावनायखौ मोजां मोननानै बिथांमोनाबो गावनि गामिनि समस्या गावनि गामिनि लामाफोरखौ मावना लानो थाखाय आवगायबोदों। नङाब्ला बिथांमोना जेरैबायदि आगोलाव गुबुन गुबुन माने दोलो राजखान्थि हान्जाफोरखौ मदद होनानै थालांनाय मोन्दों थिग बिदिनो जाहाथे बिथांमोना थालाङा फैबाय थानाय समफोराव बेखौ साननानैनो नैबे हाबाफारिखौ लानानै एबा गोसो गुदुङै BJPनि एफाल' नङा सानसे समावथ' BJPयानो माने बेहाय रायजो खुंगोन बा माबा माने खुंथाय खुंगोन। मानो होनब्ला BJPनि जिथु मोन्थोर गासैखौबो लानानै गासैनि थाखाय जौगाथाय गासैनि फोथायनायाव बे मोन्थोरजोंनो माने बयबो मोजां मोनदों बयनिबो थाखाय खामानि मावदों। बेखायनो बेफोरखौ नुनानै लोब फैदों आरो बे मजबुत जानायनि खोथा नङा। बे मोनसे दिनै नाय BJP राजखान्थि हान्जानि दैदेननायाव भारतआ बबेनिफ्राय बबेसिम थांगासिनो दङ आसाम रायजोआ बबेनिफ्राय बबेसिम थांगासिनो दङ। दा बेखायनो जों सासे भारतारि जानानै जों मानो थालांनो गुबुन माहारिया गुबुन ओनसोलनि सुबुंफोरा जुदि जौगानो हादोंब्ला जोंनि ओनसोलनि सुबुंफोरा मानो जौगानो माने हाया। बेखायनो बयहाबो गोसो दङ आरो बे जौगानायनि जाख्लायानो जाबाय BJP। दा बेखायनो BJPया बे रायजो राजानि मदद आरो रायजो राजानि आशीर्बादाव माने सानसेनि उनाव राजानि मददाव रायजो राजानि अननायाव जि दैदेनबाय थादों बेनो मोनसे नेरसोन आरो सानसे समाव भारतआ बिश्वगुरु जानो थांगासिनो जाखागोन। सानसे समाव जोंथ' फोथायदों नैबे 5 बोसोराव नरेन्द्र मोदिया माने फैबावगोन लकसभानि उनाव सरकार दाबावगोन आरो दानायनि उनावनो माने बुहुमावनो जापाननि मुङाबो फैबायनो नङा माने आमेरिका चाइना भारत बे मोनथाम मुंखौसो माने थामथि माने सिरियाव लाखिनायखौ जों नुनो मोनगोन। नाथाय दिनैनि समाव BPF दोलोआ गोबां 5,000 6,000 बेफोरबायदि जइन जादों होनना बुंबाय थादों जेबो गोहोम गैलिया नामा BJP दोलो? बेफोरो माने मोनसे नाटकसो माने BPFआ दिनै 5,000 6,000 माने जइन जादों होनना बुंदों। फाग्ला नामा नों दानि दिनाव सोरबा 5,000 6,000 माने दंबावो नामा पार्टियाव जइन जानायनि खोथा नङा होमबा? दिनै जों दोंनियावनो 1,500 मानसि जादों गामि मोनबाजों नङा होमबा? खिन्थु बेहाय माने जों बुङाखै जे 1,500 माने 1500 जइन जादों होननानै। बेहाय मुखियालफ्रा बा जायफ्रा गोसो गुदुं 300सो मानसिया जइन जादों 300सो बेयावथ' माने जोंबो बुंनो हागौमोन। बिथांमोना बिदिनो बुंनानै रायजो राजाखौ मोनसे नेगेटिभ मोनसे मेसेज होदों खिन्थु रायजो राजाफ्रा मिथिजोबो दानि दिनाव जे जायहा गोहो गैया बेजों थाना लाब गैया। बेखायनो BPFआव जइन जायाखै। जइन जादों सोर जायफ्रा BPFनिफ्राय ओंखारनानै बहाबा दंथ'योमोन जिरायथ'दोंमोन बिथांमोना आखौ रिअर्गानाइज जादों बेखौनो जइन जादों होननानै बुंबाय थादों। फैबाय थानाय लकसभानि सोमोन्दै मा बुङो? फैबाय थानाय लकसभायावथ' नै दरं उदालगुरि समस्थियाव BJP आरो UPPL BJPया टिकेट होगोन बेयाव UPPLआ मदद होगोन आरो क'क्राझाराव UPPLआ टिकेट होगोन बेयाव BJPया माने मदद होगोन। दा दरं उदालगुरि समस्थियाव बेयाव हिउज नाम्बारजों जोङो देरहानो हागोन हिउज भट मोननायनि लामाजों जों थांगासिनो दङ। सारा BTCआव मोनसे गोहोम बाथ्राखौ लाबाय थादों अपोजिसन पार्टिफोरा बुंबाय थादों जेब्ला रिसार्च खालामगोन होनना बुंदों। दा अपोजिसननि बुंनायाथ' हदाय खेंख्रा रायजोखौ माने खेंख्रा लामाजों लांनायनि नेगेटिभ खोथा बुंनानै फोसावनानै माने मोनसे गुलुं गुजुं खालामनायनि परिबेस सृष्टि खालामनायानो अपोजिसननि माने केरेक्टार। दा बेयाव नाय BJP आरो UPPLआ दिनै 3 बोसोर जाबाय BTC खुंथायखौ खुंनाया माने मोनफ्रोमबो BTCनि माने BTRनि माबाखौ दफाफोरखौ मोनसेनि उनाव मोनसे सुफुंलांगासिनो दं आरो दंबावो सम लाबावगोन खिन्थु अब्लाबो थोरोबसे थोरोबनै जोङो माने दफाफोरखौ सुफुंलांनायनि लामायाव दङ आरो बिनि मुल कारनानो जाबाय आसाम गभर्नमेन्टआ BTC सरकारखौ माने ओरैबायदि अननाय ओरैबायदि थुलुंगा होनायनि थाखायसो दिनै हादों। दा बेखायनो आसाम सरकारा सोर दङ? आसाम सरकारा दिनै BJP सरकार। आसाम सरकारा माने थानायनि कारनावसो दिनै BJP सरकार थानायनि कारनावसो दिनै BTCआवबो जौगासारनायनि लामाखौ लाबोनायखौ जों नुनो मोन्दों। दा सोरबा अपोजिसना बुंबा मालाय मा जानो थांनाय बे बेलाफ्राव गावसोरनो मोन्दोंमोन मानो मावनो हायासै? दिनै सोरबा कंग्रेसआ बायदिसिना बुंनो हागौ खिन्थु दिनै कंग्रेसआ 0 जानो थांगासिनो मानो होनबा रायजो राजाफ्रा मिथिगासिनो दङ जे माने गोहो गैयै
बाथ्रानि सेराव थांनानै खुनु मुलाम्फा गैया होननानै दुर्गेश्वर राभा नार्जारी बसुमतारी সকলোৱে হাত চাপৰি মাৰি বাপনি তেখেতকো পালো মুকেন হৰেন বড়ো উৎপল তেখেতসকলকো আগুৱাই আহিবলৈ হেমন্ত